दिनै हाथिसार प्राइमारि एबा हाथिसार बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंहा 1 नाम्बार 2 नाम्बार आरो मध्यम फुलबारि बे मोनथाम गामिनि जेनाखि दै लांग्रा आबाद फोथाराव दै लांग्रा जाम्फै बे जाम्फैया भुटाननिफ्राय लाबोनाय आरो नैबे जेनाखि इन्डिया पार्टआव हाबनाय जेनाखि जाम्फै बे जाम्फैया गासैबो हाब्रु आरो हाग्राजों बुंफबनानै दंजोबोमोन जायनि जुनै जेनाखि बे मोनथाम गामिनि रायजो राजा बिथांमोनहा दैखौ नांगौ रोखोमनि मोनाखैमोन आरो नांगौ रोखोमनि मोनैलाय बिथांमोनहा काल्टिभेशन बा आबाद मावनायाव जोबोद उसुबिदा बा जेंना जेंगोनाव गोलैनानै दंमोन। जोङो इउपिपिएल हानजाया बेखौ मिथिनानै हाथिसार प्राइमारि चिरांदुवार ब्लक आरो जों युथ लोगो नांनानै नैबे जेनाखि 3 किल'मिटार फ्राम जेनाखि जाम्फै केनेल बेखौ जेसिबि लानानै जोङो साफा खालामनानै होबाय। दा मिजिंथिदों नैबे मोनथामबो गामिया नैबे बोसोराव आरो फैबाय थानाय बोसोरावबो मोजाङै मोजां आबाद मावनानै जानो हागोन आरो लोगोसेयैनो गावनि जेनाखि न'खरनि दैदेननाय न'खरनि बिसि फिसा फोरोंनाय जाहोनाय बेफोराव हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथिदों। आङो आसा खालामो मोजाङैनो नैबे जेनाखि गामि मोनथामनि रायजो राजा बिथांमोनखौ नैबे बोसोराव मोजाङै मोजां काल्टिभेशन खालामनो होसिगोन बा मोनसिगोन। आसा जोंनि बे मोनथाम गामिजों मिलायनानै मावनानै जाबाय थाग्रा आइफवालि बान्दो कमिटि दा बेयावहाय जोंनि मानगोनां सारमोन नुजाफैनानै दंफैयो दा धन्यबाद होदों। दायो जोंनि बे मोनथाम गामिजों मावनानै जाबाय थाग्रा जे केनेल दंग बेयो गोबां हाग्राजों हाब्रुजों जेंनायावहाय गोग्लैनानै थाबायमोन जोंहा गायनानै जानायावहाय खोब उसुबिदा जाबायमोन। दा बेखौहाय नोजोर बोनानै जोंनि बे जानि सोलिबाय थानाय इउपिपिएल गांखं आफादनि जे मुंख'नो गोनां जोंनि सार डक्टर सार सांग्रां ब्रह्मआ जोंनि बे रायजो राजाफोरखौहाय अनसायनाय होनानैहाय दा खोब मावफुंनानै होबाय। बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोबां हामबाय होनदों मोजां मोनदों सारनिसिम। दा आसा खालामदों जोङो जोंनि रायजोफोरखौहाय फैगौ समफ्राव जोङो सारजोंनो हेफाजाब थाबाय थागोन आरो मिजिं थाबावदों सारनि जिथुनाखि नोजोर बोनाय थांखि बे थांखिजोंनो जों सारजों थाफागोन। बेखौनो जोङो रायजोफोरसिम खावलायबाय आरो सारखौ रोजा रोजा हाजासे जोंनि कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय हामबायनाय थाबाय। दा आंनि बेखिनि बिबुंथि आं दिनै नैबे 2 नं 1 नं फुलबारि मैदम फुलबारि 2 नं फुलबारि जे माइ गायग्रा जाम्फै लांनाय बे जाम्फैया जाहैबाय 3 किल'मिटार दङ गोलावा। दा दिनै बिथांमोना माइ गायनाय फुनायनि थाखाय बे बाला फबनायनि जाहोनाव माने बिराद उसुबिदायाव गोग्लैबायमोन। दा बेखौ नुनानै जोंनि दलनि दोलो जाय जोंनि इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल युथ नेहाथारि गाहाय नेहाथारि बिथां डक्टर सांग्रां ब्रह्मनि नोजोराव दिनै बिथाङा बे 2 नं बे फुलबारिनि बा मोनथाम गामि फुलबारिनि गायना जानांगौनि नोजोराव गोबाङैनो दुखु खस्थ' लानानै गमामायैनो 8 दिन जाबाय बेयाव दिनैजों जेसिबि बाहायनाया 8 दिन जेसिबि बाहायनानै बे 3 किल'मिटार जाम्फै गोग्लैसोनानै थानायखौ दिनै मावफुंनानै फोजोबनो हाबाय। बेनिखायनो आं दिनै सारखौ आङो जोबोद आंनि गोसो गोरबोजों रायजोनि जानानै आं धन्यबाद बावो। मानोना जोंहा आखाइयाव जेबो गैया अब्लाबो जोंहा गोसोआ माने हाजासे रोजा आं दिनै बे दरथाम गामि जानानै सारनि सायाव आङो जोबोरैनो आङो मान बावदों बाख्नायदों जाहाथे इयुनावबो सार अबंलावरिनि अननायाव जाहाथे रायजो राजानि दुखु सुखुआव बेफोरबायदिनो खबर लानानै मावबाय थानो हाथों आरो रायजो राजाफ्राबो सारनि अननाय हेफाजाबखौ मोननानै सोलिनो हाथों। आबाद मावना जानाय गासैबो बिथिंफोराव जाहाथे मददनि गेजेरजोंहाय सोलिबाय थानो हाथों थांबाय थानो हाथों होननानै आङो दिनै इउपिपिएल प्राइमारि हाथिसार प्राइमारि आफादगिरि जानानै हाइ कमान्ड पार्टिखौबो आङो दिनै जोंनि पार्टिखौ जोबोद मोजां मोनदों। जोंनि पार्टि बिदिनो गोबाङैनो बिदिनो गोरिब दुखुथियाफोरनि जाम्फै बान्दो लामा दंग'फोरावहाय नोजोर बोनानै खामानिखौ मावबाय थादों जोबोद मोजां जादों। आरो आं फिन खेबसेबाव जोंनि सेन्ट्रेल युथनि आफादगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोजों रायजोनि जानानै जोबोद धन्यबाद होनानै आङो फंनैसो बिबुंथिखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।